हालामनि मोजोम बर'आ बे बुहुमाव गैलिया। थांनाय 22 जुन खालाराव रुंसारि जालांबाय बयनिबो आंगो मोजोम बेंग्रिया। नोंथांमोननि गोसोआव थारैनो सोंथि सिखारदों जानांगौ, मोजोम बर' एबा मोजोम बेंग्रिया सोर होनना। नैबे सावगारियाव नुनाय सासे आबै बैसोनि सुबुङानो जादों मोजोम बर' एबा मोजोम बेंग्रि। थांनाय गोलाव सम कुसुबिल सक आरो पानेरि दख'रा एबसुनि मावखुलि, कुसुबिल हाथाइसालि, कुसुबिल बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथार बायदिफोरखौ साखोन सिखोन खालामना लाखिबोनाय मोजोम बेंग्रि। बैसोनि नाख्रेबनायाव थांनाय 22 जुन खालाराव रुंसारि जालांनाय मोजोम बेंग्रिनि गोथार सारादु हाबाफारिखौ दिनै पानेरि दख'रा एबसु, दावहारुकुलि गामि आफाद लोगोसे कुसुबिल ओनसोलनि रायजो राजाफोरा बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। गावनि होननाय रावबो गैयै मोजोम बर'आ कुसुबिल सकआव थानानै समाजनि मोजां बिहोमा होनायखौ नोजोर बोनानै दिनै रायजो राजाफोरा बे थिरांथाखौ लानायनि गेजेरजों मानसिया मानसिनि थाखाय ओंथिखौ बेरखांहोनायखौ दिनै बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। कुसुबिल ओनसोलनि बे बारलाम्फा हारिमु आफादनि न'आवनो मोनसे आइवे न'आव मोजोम बेंग्रि होननानै जों मिथियो। बिथांनि मुङा मोजोम बर'। बिथाङा रुंसारि जायो। बिथाङा बे जायगायाव थानानै कुसुबिल ओनसोलनि जिथु साखोन सिखोनखौ बिथाङा माने देहा मोजाङाव सिबोमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद पानेरि आनसलिक एबसुनि जे लांगोना बेफोरखौ बिथाङा साफा खालामोमोन। बिदिनो बिथाङा बिबायनानै जायोमोन आरो बे जायगायाव थायोमोन। दिनै बिथाङा थांनाय बे 26 जुन खालि बिथाङा रुंसारि जायो। दिनै 11 दिनाव जोङो बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै बिथांनि बानरा आसारखौ जोङो पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, दावहारुकुलि गामि आफाद, गपिपुर 1 नम्बर 2 नम्बर गामि आरो लोगोसे 4 नम्बर पानेरि फेकुलिगान्दा जयै जोङो दिनै बिथांनि जिथु सारादुखौ जोङो नैबे बारलाम्फा हारिमु आफादनि बे लांगोना फोथारावनो जोङो बिथांनि खुंनाय जायो सारादुखौ। बिथांनि सोमोन्दै मा बुङो? बिथाङा बबेनिफ्राय बबे समहालागै बेयाव दंफैयोमोन आरो बिथांनि बेबायदि रावबो न'खरनि आंगोफोर गैयामोन? जोंनि मिथिनायाव बिथांनि गुदिया जाहैबाय सा गेजेर गुसि गामियाव बिथांनि जोनोमा जादोंमोन। बेखौ जों एसे मिथियो। हयथ' बिथांनि न'खरनि फोलेरफ्रा दासिम हयथ' गैला खोमा। जों बेखौ जोङो दा दिनैसिम जों नागिरनानै मोनाखै। हयथ' साफा सानै थानो हागौ। बिथाङा हयथ' 30 बोसोरसो बेयाव जाबाय। मोनसे समाव बे बागानाव थायोमोन। बिथाङा फिसायबो दंमोन, हाबा जादों। हाबा जानानै बिथांनि फिसाया थैदों। बिनि उनाव बिथाङा नैबे कुसुबिल ओनसोलाव थाफैयो। जेब्ला कुसुबिल ओनसोलाव थाफैयो, बेयाव मोनसे जोंहा रेस्ट हाउस दंमोन, बेयाव थायोमोन। बिथांनि जिथु बे थानाय हालोदा मोजां नङैखाय मोनसे समाव पानेरि जिथु पन्सायत होननाय मोनसे माने बे समाव दंमोन। बे समाव माने बिथांनो आइवे न' गंसे सेंसन खालामनानै न' गंसे बनायना होयो आरो बे बारलाम्फा हारिमु आफादनि बे हायावनो बे आइवे न'खौ बनायनानै बिथांखौ दोननाय जायो। आरो बिथाङा बेयाव थानानैनो गोलाव सम हयथ' फ्राय 30 बोसोरसो बिथाङा नैबे जायगायाव थाबाय। आरो बिदिनो कुसुबिलनि जिथु लेथ्रा जाबर जुथुरखौ बिथाङा सिबनानै माने बिदि बिबायनानै जायो। आरो बे माने बारलाम्फा हारिमु आफादनि बे फोथार बेखौ बिथाङा सिबो। गावनि न'खर बायदि साफोन सिखोनै लाखियोमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायखिजाया प्रग्रामाव थांनानै बिथाङा सिबहैयोमोन आरो हाथाइसालिखौ बिथाङा सिबोमोन। बिदिनो बिबायनानै बिथाङा बेबायदिनो हारसिङै बे जायगायाव जिउ खुंदोंमोन। आरो बिथांनि बेबायदि जिथु ओनसोलाव साखोन सिखोन लाखिनायनि थाखायनो नैबे ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा बिथांनि जिथु जि साखोन सिखोन लाखिनाय बेखौ अनखांनानै बिहोमानि थाखाय बिथांखौ जोङो नैबे गामिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांखौ माने सारादुखौ खुङो। आरो बे बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों बिथांनि जिथु सारादुखौ जोङो खालामो। जथायखौ जों बिथांखौ बिदायबाय जाहाथे बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनो। बे भाग्यनि बाथ्रा। बिथाङा हयथ' खुनु सासे सुबुङा बेबायदि अघरि जेबो रावबो गैयै सुबुंखौ रावबो बिदि हयथ' सारादु खुंफेराखै। जों मानब जुदि जोङो सुबुं माहारि हिसाबै जों बिथांखौ जोङो अनसायनानै बिथांनि इयुननि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो। आरो बिथाङा बेबायदि दुखु खस्थ'जों सहायनानै जि जिउ गारलांबाय बा रुंसारि जाबाय, जाहाथे फैगौ जोनोमाव बिथाङा जाहाथे मोजां जिउ लानानै समाजनि माने मोजां खामानि मावनाय, बेखौनो जों आफा इसोरनि खाथियाव जों आर'ज गाबो।